Ya mungkin operasi ini nanti jadi. Take control. Ini asal utara tanah. Proses ini. Corona punggul le kamu semua orang yang belas. Punggul ya. Dia ada bersama nama sesinya. Dia pun kayak teman-teman. Kita punya. Samuli bosang hanya kok tumatum nai bomia kalau accident nanggai bini yasku katika pom kabo operation kanya boleh tinya kapan bagai tir mati boka bo house tang bo to dongor tibi bo nung kangkai ang to sini korang ngok lasan anil mongka anggung probit thiri refrigerator Samuli jamaat yani bagai bota mongka taman bagi thinya ha मैं आपको कैसा एक्सीडेंट था बिनी इनके अपन बगीने कैसा है ना बिनी को ऑपरेशन होने इनके अपन बगीने थुई नंगे इनके ताबरी तंत्र नोंखा बनि तामाव सिनिजाक ना कुनो बम हा आंखे जे बाय बिनी माने अबम फाव इंसिडेंट था बिनी दल था गान दल कल खायका जे ब्रंनि ब्लाड जे एक्सीडेंट खायनि दल तो सेमोली न एक्सीडेंट खाने रखबो माने सुबाय दं खायदा सुबाय दं बितन सुबाय दं बहामियासे बहामियासे मन बितन सुबाय लायदों गावन बागैनो आनो ब्र कल खायसं हनका उनके ब्लाड डोनेट खायबा उनके आं बुझाबा ठीक है खाया ना अनिल मंका क्लिंटन मुरासन ओ जे एक्सीडेंट खाने ब्रो ने मंका तमा किनी फ्रेंड हो जेटली त्रिपुरा बॉस में पार्टी मंका मिया दं अब मिया फोन पॉइंटर अपन खना ini kind of 8 rogon na 8 pm na 8 pm horo agor talan boza kan thabo amani ni Sri Krishna Mission School kan ho Singkini Khumulung Press Club IPA DPM
kaitham kaisa press club kaini media organization ni bororok jenggotono saimano mia horo samoli konna jomatia horoksa koktuma thumnaije bo lahar party mongol sagodukumanka bini yakongkongsa bekreng rok nostong khani simni kutmanka जों आगतला जिबिसा खामनोगो फायै बनो नायखा बबाय कक सालायखा डाक्टर बबाय कक सालायखा एरपरे साइमानखा गायनि इउनिट खरक नै बरकनि थैनाङै दं गोसोङाबो हायकेनाव जिनि बिसिंगो खरकसा प्रदीप देबरमा तै खरकसा क्लिंटन देबरमा अ खरकनि दक कक्रमा थुमनाय जोंनि बागै जों थैरलायखा नायदियावबो जों सानानि ककलायो जिनि कक्टमा तिब्रासा कक्टमा थुमनाय रंनि बागै हेल्थ इन्सुरेन्स बहजों नांगमानि जों जतनो साइमानो हेल्थ इन्सुरेन्स मानानै थांगांखे राज्य सरकार तैबो जों मानिया अल जागाव आगरतला प्रेस क्लाब एबा त्रिपुरा हास्याबो गोबां कक्टमा थुमनाय रक दङ अबनि जिनि तिब्रासा रंनि साइतेबो बरंनि बरक सेबांगौ मानि बागै जों अल जागाव हास्या हापांनि दालबिदाल सेबसाब मानानै हेल्थ इन्सुरेन्स मानानै बेलाय गुटु आवन बागै जों कुमुलं प्रेस क्लाब सिगांनि सिमिनो एडिसि हापांनो खौरांथि सामानि हेल्थ इन्सुरेन्स खालायजाथों पेन्सन चालु खालायजाथों एडभार्टाइजमेन्ट पलिसि चालु खालायजाथों आवन बागै जों हायनो हाय दाबो गय मंनारगो एडिसि हापांनो दागदि हेल्थ इन्सुरेन्स एडभार्टाइजमेन्ट निउ पलिसि तै पेन्सन चालु खालायजानायनि बागै